जोंनि थाखाय खोब मोनसे लाखि बे हाबाफारिया मानगोनां नर्थ इस्टार्न कालचारेल सेन्टारनि डाइरेक्टर डक्टर प्रसन्न गगৈ बिथांनि नाजानायाव आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ मुस्रि प्रमद बर' सारनि जे नाजानायाव मोननै बिटिआर गभर्नमेन्ट आरो नर्थ इस्टार्न कालचारेल सेन्टार बिथांमोनहा कलाबरेसन खालामनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जे खामानिखौ मावगासिनो आरो जोंबो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ मदद होदों। दिनै 23 जानुवारि आरो गाबोन 24 जानुवारि बे साननैनि हाबाफारिजों गौरां हारिमुवारि फोरबो फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट बे बिमुंखौ दोननानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि सा सानजा भारतनि 8था जे 8था जे हादरसा रायजोनिफ्राय जे हारिमु जे फक डेन्स बे हानजाया फैनानै जोंखौ बे हाबाफारियाव मदद होफैनानै जोंखौ जेबायदि दिन्थिफुंनानै गोजोन होलांबाय जोंनि रायजो राजाफोरखौ आरो बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि अनगायैबो काश्मीरनिफ्राय गुजरातनिफ्राय हिमाचल प्रदेशनिफ्राय मध्य प्रदेशनिफ्राय आरो उरिष्यानिफ्राय बे मोनबा हानजाया जे फैनानै जे बाहागो लाफैनानै जोंनि बे फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट जे गौरां हारिमुवारि फोरबो बेवहाय बाहागो लाफैनानै जोंनि बे क'क्राझार जे गोजोननि नोगोर बेवहाय जे हारिमुनि मोनसे समायना रमायना बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंनि रायजो राजा हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ गोजोन होफैबाय आरो जोङो गाबोन जोंहा हाबाफारि दंबावो जों एखे रोखोम बे हाबाफारियानो गाबोनबो जाबावगोन 10 बाजिनाय लोगो लोगो जों गाबोन फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगो बे हाबाफारिया आरो गाबोन जाफिनबावगोन। जे आं व्यक्तिगत भाबै आं सानदों जोंनि थाखाय बे मोनसे लाखि मोनसे प्रग्राम आरो मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि सुबिदा एबा चान्स जे जोंनाव बेबायदि नर्थ इस्ट लेभेल बा नेसनेल लेभेलनि बेबायदि हारिमुवारि मोनसे फोरबो एबा हारिमुवारि मोनसे हाबाफारि प्रग्राम बिदि जाफेराखैमोन। जे दिनै नर्थ इस्टार्न कालचारेल सेन्टार बेनि जे डाइरेक्टर मानगोनां डक्टर प्रसन्न गगৈ बिथांनि नाजानायाव बिथांनि जे जोंनि क'क्राझार गोजोननि नोगोर बेखौ बिथाङा मोजां मोननानै आरो जोंनि बिटिआरखौ मोजां मोननानै बिथाङा जोंनि बे क'क्राझाराव बे हाबाफारिखौ लानो होननानै बिथाङा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'जों सावरायनानै बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै बे हाबाफारिया रायजो राजानि मदद हारिमु मोजां मोनग्रा जोंनि क'क्राझारबासिनि मददजों जाफुंनो थांगासिनो दङ। गोजोन्थों। जे बेयो गिबि खेब जोंनि जायगायाव दा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ सार प्रमद बर' सारनि नाजानाय आरो जोंनि मानगोनां डक्टर प्रसन्न गगৈ नर्थ इस्टार्न कालचार सेन्टार बिथांखौ बारे बारे जोंनि बर' हारिया साबायखर बावना थानो हानाय नङा। मानो होनोबा बिथाङा गोबां जोंनि बर' हारिनि हारिमुनि थाखाय गुबुन हारिफ्रा जाहाथे बर' मोसानायखौ लांनायफोरखौ हमथानो नाजाबाय थादों आरो गुबुनाव जोंनिखौ रिप्रेजेन्ट खालामलांबाय थायो। दा बिथांखौ जोंहा साबायखर बावनांगौ गोबां दं आरो दा बिथांनि फारसे नाजानायजों जोङो क'अर्डिनेसन खालामलायबाय थानानै आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद नांजाबाय। लोगोसे दिनैनि जे हाबाफारि नर्थ इस्ट कालचार नर्थ इस्ट फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट बेनि नामखौ जों गौरां दैसा सेराव खाथियाव जानायखाय गौरां हारिमुवारि फोरबो नामबो दोननाय जादों आरो दा बे हाबाफारियाव दिनै जोङो जाय बुस्थुफोरखौ नुदोंमोन सिगाङाव नुयो मानसिफ्रा जोंथ' खालामबोबाय गाबोबाय दा जोंनि रायजो राजाफ्रा बांसिन मबाइलाव नुदों बबेबा सोरबाया भिडिअ ओरैनो माबायाव नुबाय थादों इउटुबाव नुदों। दा बे बुस्थुखौ दिनै जों लाइभ देखायनो बेहाय क'क्राझाराव लाना फैदों जोंहा हादों बाहाय दिन्थिनोबो हादों नाजादों। दा बेखौनो आं खावलायनो सानदों दा ओरैबायदि समायना पारफरमेन्स दिनै जोंनि नर्थ इस्ट जननिफ्राय 8था रायजो जोंनि आसामखौ लानानै आसामनि जायगायाव जोंनि बर'आ रिप्रेजेन्ट खालायदों बड'लेण्डनिफ्राय जों रिप्रेजेन्ट खालामनाय जादों आरो लोगोसे आसामनि नर्थ इस्टनि गासिबो मणिपुर मेघालया त्रिपुरा सिक्किम अरुणाचल प्रदेश नागालेण्ड मिज'राम बे गासिबो रायजोनि 8थानि बिनि बादै वेस्टार्न कालचार सेन्टारनिफ्राय गुजरातनिफ्राय फैनाय जादों आरो मणिपुरनिफ्राय इस्टार्न कालचार सेन्टारनिफ्राय फैदों उरिष्या नर्थ जन कालचार सेन्टारनिफ्राय फैदों काश्मीरनि आरो नर्थ सेन्ट्रेल जन कालचार सेन्टारनिफ्राय फैदों माबा हारियानानिफ्राय आरो साउथ सेन्ट्रेल जन कालचार सेन्टारनिफ्राय एमपिनिफ्राय फैनाय जादों। दा गोबां बे माबाफ्रा बाहागो हारिमुवारि गाव गावनि हारिमुखौ दिन्थिफैदों जाय बुस्थुखौ जोङो खाथियाव बिथांनि माने कालचारखौ जों मिथिनोबो मोन्दों एसे लोगोसे जोंनि दा मानगोनां गगৈ सारनि डिरेक्टर सारनि बिथोन बायदियै जोङो लकेलनि जोंनि बर' हालामनि जोंनि जिखिनि उन्दैफोरनि हारिमु हान्जाफोरखौ दा जोंनि हारिमुखौ दिन्थिहरनांगौ होननाय लोगो बेवहाय उन्दै उन्दै हारिमु हान्जा दिन्थिनाय सुबुं मोसानाय बेखौ दिन्थिफैनाय जादों बाहाय बर'निल' नङा बाहाय दिनै दिन्थिनाय जादों कचराज बंसि दिनै सानथालि बर्मन कसारि बिथांमोननि दिन्थिनाय लोगोसे दिनै जोंनि बर'नि मोसानाय दिन्थिनाय जादों आरो गाबोन बेबायदिनो राभानि दं गार'नि दं आरो
लोगोसे बर्मन कसारिनि दंबावो बेफोर मोसानायजों लोगोसे बर'नि दंबावो उन्दैफोरनि दिन्थिफुंनाय दा माने उन्दैफोरनिफ्राय जे जों जुदि हारिमुखौ दिन्थिनानै जुदि मोसानाय जुदि थुलुंगा होलाङोबा बयबो बाहागो लायो अब्लासो जोङो कालसारखौ जोंनि हारिमुखौ फोथांलांनो हागोन आरो बेनि पारपसजोंनो उन्दैनि हाबाफारिबो लाफानाय जादों बे स्पेसियेल खुनु दिन जेरावबो दस्रा जनाव लाया जे बे नर्थ इस्टार्न कालसार सेन्टारा बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों दा बेवहाय दिनै जि पारफरमेन्स दा कालार्स अफ नर्थ इस्ट इन्डिया कालार्स अफ नर्थ इस्ट बेखौ जेखौ इन्डियाखौ जेखौ दिन्थिनाय जादों करिय'ग्राफिक श' ओरैबायदि मोजां जादों समायना गोबाङानो मोजां मोनलांदों बेनिखायनो जाय बिथांमोना दिनै सफैनो हायाखै बिथांमोनखौ जाहाथे गाबोन मिस जाया गाबोन सेम टाइम बेबायदियाव जाफैगोन लोगोसे फुंनिफ्रायनो गाबोन फुंनि 11 रिंगानिफ्रायनो गाबोन बुलायनाय इन्डिजिनास गेम्स दं जोंनि दोरोङारि बुलायनाय आरो खमलायनाय आरो लोगोसे दारिया फान्दा गेलेनाय माखासे इन्डिजिनास गेम्सफ्रा जागोन आरो लोगोसे गासिबो बाहेरानिफ्राय बाहागो लानाय हान्जाफोरनि सल' पारफरमेन्स गावनि मोसानायखौ दिन्थिनाय बेहाय फोथारावनो सोलिबाय थागोन आरो लोगोसे जोंहा फुड स्टल दङ हेन्डिक्राफ्ट स्टल दङ बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन लोगोसे गाबोन बे मोनाबिलियाव बेखिनि करिय'ग्राफिक श'खौ नायफैनो थाखाय बयखौबो अननानै खावलायबावदों फैनानै जाहाथे बे खाबुखौ उनाव जाहाथे आफसोस लाया बेखौ जाहाथे लानो नाफैयो आरो उनाव थुलुंगा होफैयो जाहाथे बयखौबो बेखौ आं बयनिसिमबो हारि माहारि बयखौबो गुबुन हारिनिबाबो बयखौबो गासिबो हारि धोरोमनि गासैखौबो आं खावलायहरबाय बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो हारि